दिनै जुलाइनि 29 तारिख 2024 आसाम सयल कनजारभेशन चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव एसअबिडिनिफ्राय मंगुरियान पिसिडिसिनि सिङाव सामुगाव बे रेभिनिउ भिलेज बेवहाय 10 लाख रांनि मोनसे सेंसन लाबोदों। दा बे सेंसनखौ दिनै जि फिथा हास'नाय दंफां गायनायनि फिथा हास'नाय बे हाबाफारिखौ आं मंगुरियान पिसिडिसि चेयारमेन हिसाबै मावफुंबाय। हयथ' बे दायथ'आ जोंहा इएम धनन्जय सारनिमोन। बिथाङा माखासे उसुबिदानि थाखाय बेवहाय नुजाफैनो हायासै। आसाम गभर्नमेन्ट बा बिटिआर गभर्नमेन्टआ जि हाबाफारिखौ लादों बिफां गायनाय बियो खोब मोजां मोनसे आसनि। मानो होनोब्ला दिनैनि दिनाव गोबां बोथोरा बिफां लाइफां गैयैनि थाखाय गुदुं आबहावा मोनसे सोमजिगासिनो दङ। बे गुदुंखौ सहायनो हायैनि थाखायनो गोबां मानसिफ्रा दिनै गावबा गाव जिउखौ फोजोबनानै लानांनाय मोनसे हाबाफारिसिम बा परिबेससिम फैगासिनो दङ। दा बेखायनो जों गासैबो रायजो राजा बिथांमोनहा बिफां गायनायखौ गभर्नमेन्टआ सुबिदा होनाय बायदि बेखौ जोङो मावफुंनानै लानांगौ। नङाब्ला फैबाय थानाय समफोरा मोनसे गुबुंले बारहावा बियो सोमजिगोन। जाहाथे गुबुंले बारहावाया जोंनि माखासे जिउ जिबियारिफोरखौ माने साग्लोबनो हाया। बेनि थाखाय जाहाथे जोङो बिफां लाइफांखौ बयबो गायनानै जाहाथे जोङो गोग्गो बारहावा मोनजानो हायो बेखौ आङो गासै जोंनि रायजो राजा बिथांमोनखौनो खावलायो। दिनैहाय गभर्नमेन्टआ सोब बिथिंजोंनो बिफां लाइफां गायनायखौ मोनसे थांखि दिखांदों। सेल्फ हेल्प ग्रुपनि गेजेरजों फरायसालिनि गेजेरजों जायखिजाया डिपार्टमेन्टनि गेजेरजोंनो बिफां लाइफांखौ गायनायखौ गभर्नमेन्टआ होगासिनो दङ। दिनै जोंनि पिसिडिसिआवबो गासैबो डिपार्टमेन्टनो बिफां गायनो थाखाय बिफां फुलि हरदों। मैयासो जोंनि पिसिडिसिआवबो 8,950 दाल फुलि होफैदों। दा बेखौ जोङो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो राननानै हरगासिनो दङ। फरायसालिनि फोरोंगिरि सारमोननो राननानै हरगासिनो दङ। अंगनाबादि आसा कर्मि पिसिडिसि मेम्बार बिथांमोननो राननानै हरगासिनो दङ। जोङो बेखौ राननानै हरनानै जोङो जाहाथे ओरैनो जाहाथे बेखौ ओरैनो मिसइउस खालामा। बे फुलिखौ बयबो जाय बिथांमोनहा लांदों बेखौ मोजाङै मोजां फोथांनानै जोङो जाहाथे साक्सेस खालामो। जाहाथे जोङो गोग्गो बार मोनजायो बेखौनो आङो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायबाय। बिफां दानफायग्राफोराथ' दा गोबां मानसिफ्रा बिफां दानफायो बिजनेस खालामो। दा बेखौथ' जोङो बुङा नङाब्लाबो बुंनांगोन जाहाथे बेफोरबायदि बिफांखौ माने ओरैनो आननेसेसारि दानफायनानै माने माबा खालामा लस खालामा। जेसेबां माने बिफां लाइफांखौ दानगोन माने एसेबांनो माने बारहावाया गुबुंले जागोन। जेला बारहावाया गुबुंले जागोन हेलानो जोंनि मानसिफोरनि गेजेराव बायदिसिना बेराम आजार सोमजिनाय बियो बांलांबाय थागोन। आरो जायनि थाखाय दिनै माने गरमनि जि डिग्रि बेबो बोसोरै बोसोर बारायबोबाय थादों आरो बारायलांबाय थाबावगोन। बेखौ जोङो दंफां दाननायखौ जोङो एसे धैज' खालामनानै हमथालायनानै थायाब्ला बेखिनि।